सरायघाट दालां मोनबाय नै बिलाय माथो गाहरबाय मालाय र' गारि दं नै बिलाय आयै आंना थालांबाय गैया मबाइल लानानै गाखोसिगोन ना एबाराव आयै नैबिथिंसो गाखोगोन जों हाजोजों Oh my god, जाहांबाय एफा गोजौआव गाखोनांगौआ जोङो दा हिन्जाव गोदाननि न'खौ मोनफैबाय हिन्जाव गोदाननि न'आ मोनथारसै बेनो हिन्जाव गोदाननि न'आ हिन्जाव गोदानखौ नुथारसिगोन लोगोफोर आंजों लोगोसे हिन्जाव गोदानखौ नायलांफादो दायो हिन्जाव गोदाना देलायखाङाखै लोगोफोर आं नोंसोरनो दानो खिथाला जों हिन्जाव गोदान देलायसान्दि हाजोथिं बेरायहैनोसै नैबेनो आइमोननि न'आ ओमफ्राय जों दा ओरै हाजोथिं बेरायहैनोसै बेयावल' गोजौखा खोमा बेयावल' बिदि नामा आं दिनैसो फार्स्ट थार गाखोगोन दिनैसो फार्स्ट माबायाव लानानै थांबाय दै माबा मन्दिराव दारागाव मन्दिराव लाना गाखोनानै फार्स्टआव गारि फैदो सिरियानो बेसेबा गोजौ सिरिबा बाय हागोन खोमा होननायसो जाबाय सिरिबाबो माबा बिराद गोजौथार सिरिबा मेंगोनसो खोमा ना मोजां मोनो आरो हाजो साबायगा दं लोगोफोर न'फ्रानो बाव खाथि खाथियावनो गोजौआव गाहायाव ग्रं थारनावनो हायालै आङो बिथिं सिगां लामायानो गैया सेल्फि केम आयु गाहायाव हनै गिलु बालुनो माबायदि नै लोगोफोर आयु नुजोबनाय हाजोआवनो ओंखारनो हानाय नङाखै आं बेयाव हमथाग्रा गैया हाफै ओरैनो गारियाव बोखानोसै जेबो नाङा जोंनो गाखौ लानांगोन आंहा गाहाय गान बोखादों नै एसे गोजौना उखैलाबायगोन आं हायाना पाहाराव बिदि गाखोनो माबा गोजौखौ गानाङा थाबायबा होननानै बैलाय इखि थांजायो खोमा नै इखि गाननानै ओरैनो आइ फिसा उन्दैयाव नै थिख्लिसो मासि मोजां बैनिफ्राय खेबर नोङो फाइनालि हिन्जाव गोदाना नै नुमारबाय मबाइल लाबाय थानायानो हिन्जाव गोदाना लोगोफोरनै बेदर गैथ'आ बिसोरो मोनथाम लादो नै माद्राय खयनो साथाम दङ सासे
थांफिनसिगोन लोगोफोर जोङो दा हाजोआवनो दङ नै हाजोनिफ्राय गाहायाव जा मोजां नुखादोंना भिउखौ नायदिंसि जों थानो